Guys, नै साउन्डखौ माबादि नांदो आगोलाव माबायदि बियो सिख्लाफोर हेन्देल हमदो र' आदाबारि मोनफैबाय गाइस आं गामिनिफ्राय माने गुवाहाटीयाव फैदोंमोन दिनै ओमफ्राय दिनै जोङो मोनसे खामानियाव थांनायदो ओइथिं ध्रुबआबो दोङो इनि उनाव जिन्टुआबो फैदो जों खाथामदो दा मोनसे खामानियाव थांनायदो गाइस आगोलाव मालिगाव खिनियाव जाम मोननोबो हानाय बासफोरा इथिं लाखियो आं इथिं माबाया जाम मोनबायानो ये है गुवाहाटी का हालत बेसेबा गोजान जाम जाबाय दिनै नै मालिगाव खिनियावनो दा ब्रिज गोदान बानायनायाव बिराद जाम जाखायो ओमफ्राय दिनै गाइस जोङो मोनसे बाइक नायनो थांनायदो नायलांबाय था नोंथांमोना नुगोन दिनै दा गाइस दिगिलि पुख्रि मोनफैबाय जोङो नैथिं दिगिलि पुख्रिया गगाबो मोनना दोङो बारा रायलायनो हाया मोनदों माने माथोआबो एसे सोलायदो भुटानाव थांनायाव माने गगा मोनबोदो दाख्लै मोनानासो मोनफैदोंमोन ना न'आव A few moments. गाइस नै साउन्डखौ माबादि नांदो आगोलाव माबायदि बियो बेनेलि 600 दा खारगासिनो आगोलाव माने जोङो बे बाइकखौनो नायनो होनना फैदोंमोन दा नै जोङो टेस्ट राइड लागासिनो जोंना माने गोजौनिफ्राय अर्डार फैदो माने बे बाइकखौ लानो भगबाना अर्डार हरदो माने गडफादारा जों दा टेस्ट ड्राइभ लायनानै जुदि बाइकनि कन्डिसनखौ मोजां मोनोबा एकदम सहैखाबाय इयो बरमा बा साउन्डआ अ माय गड साउन्डआ खिन्थु फाग्लाखा बापरे बाप दा नै नर्मेल सालायनायावनो साउन्डआ साखावबा आरो माबादि जागोनबा ए रिएक्सना मानसिफोरनि स्टुडेन्टफोरनि एक बार दिला दे Oh my god बापरे बाप सिख्लाफोर रिएक्सना माबा रिएक्सनखौ नायदोंमोन आङो पाब्लिक रिएक्सन खाट्रा बेनेलि 600 दायाबो बेफोर 390 एकवान नङा गोसोखौ बोरै मोनदों लाखिना दोनबाबो साउन्डआ मा रखम मिलायनो हायाखै इयो ना जिन्तु 395 डाइरेक्ट 600 आव थांनो बोरैबा जायो मिलायगनो हाया माने
आंनो नै 390 खौ मिलाया मोनो दा आरो 600 हर नयखौ लांबा हेन्देल हमदो र' बोरै मोनदो हाइटটো एडজাस्ट কৰিব পাৰিবা হা সিট হাইটটো एडजास्ट আছে নাকি হ'ব দে এইখিনিয়ে ৱেট আছে কিন্তু ৱেটটো আছে কিন্তু বাইকটো দাদা গিয়াৰ ইণ্ডিকেটৰ আছে না নাই ইয়াতে গিয়াৰ ইণ্ডিকেটৰ গিয়াৰ ইণ্ডিকেটৰ নাই না দাদা ইফালে আছিল ন হ'ব দাদা दादा ये एक बार सुन बोले ना एको बुंनो राव गैया মানে কিবা বেনিলটো ইটো অলপ কিবা না দাদা সবৰে অ অকল ইটো মাত্ৰ আৰু না বেলেগ ইটো নাই দে চলাই থাক এবি মন্দে বে এবি साउन्ड को बोरै खोना নাই ओ इफाले जा जा মানে চলবে না